हेल' खुलुमबाय बेनिसिमबो दिनैनि लाइभआव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो बरायहरजोबबाय आसा खालाम नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। हेल' खुलुमबाय बेनिसिमबो वेलकाम बेक टु दा चेनेल राजा खुंगुर इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो बरायबाय। भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ नोंथांमोना लासै लासै नायलांबाय थाबानो जाहैबाय आरो बे रेकर्ड जानानै थागोन दा बेनि थाखायनो आङो सिगाङाव इन्ट्र'डाक्सनखौ होग्रोनाय जाबाय। दा लाइभ जाबाय दा मानसिफ्रा सहैना सहैयाखै नोंथांमोना नुबायना? हेल' खुलुमबाय गान दामसै आं मोनसे हेल' प्रदिप मोसाहारि हाय खुलुमबाय। हेल' बर' बियार हाय हेल' कारेन हाय XTY खुसबु आनान बिपुल DMG LB जेंना मिनिसोरां बिग्राय टनि इमबिरकां बिरेस्वर राजकुमार हेल' बयखौबो आं खेबसेनो खुलुमबाय। हेल' गुड मर्निं आर्यन हेल' मुसुखा बसुमतारी आदा नोंना गार्लफ्रेन्ड गैया नामा? बिदिखौल' सोङो दस्रा कारेन दैमारि हेल' BNS हेल' टनि हेल' खोरोमदाव मा खबर? मोजां खबर खोरोमदाव मोजां नुदों आदा गोजोननाय थाबाय खोरोमसार बर' दुलाराम ब्रह्म गोजोन फुंबिलि आदा थेंक इउ गुड मर्निं गासिबो खेबसेनो गुड मर्निं होनजोब्बाय आं बयखौबो खेबसेनो गुड मर्निं दैमालु दैथुन सानसुला राखि बिदिन्था मावफुं राजकुमार आर्यन खुलुमबाय बयखौबो खेबसेयैनो जयैनो खेबसे खुलुमजोब्बाय बयखौबो। मोजां खबर जाफुंसार HM बसुमतारी जै बर' हारिनि मारै दं नोंथां? मोजाङैनो दं आं दा नोंथाङालाय मारै दं जै बर' हारिनि? आर्यन दायो बहा दं? दा आं गुवाहाटियाव दं। टनि बर' गुड मर्निं हेपि सानडे नोंनिसिमबो टनि बर' कारेन दैमारि मा खालामदों आदा? आङो जनानै नोंथांमोनजों लाइभआव फैदों नोंथांमोनजों दा लाइभआव दङ। इमुसा रंजालु गोमोथाव LB अफिसियेल आदा माथो स्क्रिनआनो फिसासो नुदों? स्क्रिनखौ आं ओरै होदों थारमाने फरायनो दिगदार जायोना ओरै खालामोबा। ओमफ्राय LB अफिसियेल बर' बियार दामदो आदा मेथाइआ मा गानखौ खोनासंनो नोंथांमोन? गाना खिन्थु मालायनि गाना दामजानाय नङा दै र' आंनि गानखौ दामनो आमास नार्जारि रक आदा देग्लाय फुजा नुवासैना? फुजाखौथ' नुनायानो जायासै आङो देग्लाय आरो दिनैथ' लोखि फुजामोन दिनै ना गाबोनमोनथाय? नोंथांमोननिसिम बयनिबो लक्ष्मि फुजानि लोखि फुजानि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दिनै ना गाबोनथाय आंबो मोजां मिथिया जायखिजाया जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय आर्यन आदसा दानसोरां आं बहा दं आदा? दा आं गुवाहाटियाव दं। खोरोमदाव आदा नों न'आवहाय फैयाखै नामा फुजा नायनो? आं दाख्लै थांदोंमोन ओमफ्राय टाइमानो मिलायासै मोजाङै बेरायनायानो जायासै। गुड मर्निं आदा गुड मर्निं इउहं एक्सटार अबाव दं सार? दा आं गुवाहाटियाव दङ। सानसुला लक्ष्मि फुजायाव फैला नामा आदा? लक्ष्मि फुजायाव आं थांनाय जानाय नंला सोलाबला। फुंखा बरगयारि माबोरै आदा खबरा? ओंखाम जाबाय नामा? फुंखा बरगयारि आंनि खबरा मोजाङैनो दं ओंखाम जाथ'वाखै दासो सिखारदों आंबो। सैथ'वान गुड मर्निं आदा मर्निं बयखौबो खनसे गुड मर्निं होनबावबाय आं। ब्रिसर बर' बहा दं? आं दा गुवाहाटियाव दङ। मेन्ड'जा नाइस ब्र' थेंक इउ मेन्ड'जा बालेन्द्र आदाना गार्लफ्रेन्ड दं नामा? गार्लफ्रेन्डआ गैथ'वा फंबाय गार्लफ्रेन्ड लाथ'वाखै आं। ओमफ्राय अननायनि नेरसोन हारसिं थायो नामा आदा ब्र'? औ आं हारसिं थायो। ब्र'आ हेन्डसाम नुदों गोजोननाय थाबाय। सयतनाथ रामसियारि हाय फुनजय हेल' HM फुंनि
जामुंनि जाखांबाय नामा दा फुङाव जामुआ फुंनि ब्रेकफास्टआ आं केकल' जादों जानाया जाखांबाय औ प्रमद बर' गुड मर्निं गोजोन सार प्रनब गिनिस मिजिं बिमल आदाया दाबो फरायगासिनो नामा आङो गेजेर खन्द'आव फरायाखैमोन जब मावदोंमोन आं ओमफ्राय दा फरायफिनबाय आं ओमफ्राय बोरै बबेनिफ्राय थाखामोनलाय बड'सा बर' गुड मर्निं इस्लारि खबरफोरा मोजां ना दा मोजां इस्लारि निसान क्रिएसन मुसुखा आदा बोरै आब'जों लाइभ भिडिअ'आ आब'जों फैनायनि खोथा दंमोन ओमफ्राय टाइमाबो सानथामल'मोन आंनाव सानथामाव सानसे मिडियाम थांबाय सानसेया रुपसि एयारपर्टआव थांदोंमोन ओमफ्राय रुपसि एयारपर्टआव एलाउड गैया सिङाव हाबनायनि ब्लग बानायदोंमोन ब्लगआ ओमफ्राय फ्लप जाबाय बेखौ आपल'ड खालामासै आं ओमफ्राय सानसेया न'आव अखा हाबाय जायासै खामानियानो जेबो बन्द'आ एसे सर्टद्रायदों आंनिया ओमफ्राय फेमिलिनि भिडिअ'खौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो हायासै न'आव ज' थानाय जायैनि थाखायनो बिराद जारला जाबाय माने बाबाखौबो नांबावगौमोन जोंनि आफाखौ ओमफ्राय आफाया न'आव गैयामोन बेबो न'आव थानाय जाया दा बेनि थाखायनो बिराद दिगदार जानानै दं बबे टाइमाव ज' थानाय जागोन जायखिजाया जेब्लानाखि ज' थानाय जायो अब्लानाखि नोंथांमोननि गेजेराव आं लाबोगोन ओमफ्राय आदाया रयेलावसो फरायो नामा राखि औ आं रयेलाव फरायो ओमफ्राय अन्नायनि नेरसोन न'आव थाङासै नामा फुजायाव दाख्लै थांदोंमोन अन्नायनि नेरसोन गाला हेल' गाला बुमस्रां मर्निं फंबाय गोजोन मर्निं आदा बिमल गुड मर्निं एन्टनि थुरि भाइ एन्टनि उदालगुरि दिनै धनि बर' गुवाहाटीयाव मा खालामो आदा नों आं दा मास्टार्स खालामगासिनो आर्यन सेरफांगुरि शेखर होननायखौ सिनायो नामा नोंबा सोरखौ बुंखो फंबाय प्रान्जाल दिनैफ्रायनो फुजायाव ब्र' आदसा गुवाहाटीयाव लोक्षि फुजायाव बबे खन्द'आव जायोथाय आंबो खबर गैया मिथिबा कमेन्टस खालामलाय नोंथांमोन प्रान्जाल नार्जारि राहुल बर' हेल' आदा नोंथांमोनाव क्लियार नुवाखै नामा नेट प्रब्लेम जादोंबा आंनो खोन्थाहर जुदि क्लियार नुवाखैब्ला आङो दस्रा सिम इउज खालामगोन अरायथा नार्जारि आइ लाइक इउर थेंक इउ बिरखां बर' हारियाव मोनसे गिदिर फोरबो जागासिनो दिनैनिफ्राय बेखौ बर' रावै मा फोरबो बुङो बिदिखौ आंनाव दा सोंब्रा बेखौ बयबो मिथिखागौ देबगा मुसाहारि हेल' आदा हेल' सोन्दोन आदा मर्निं आदा हेल' ब्र' गुड मर्निं मारै दं दासान्दि बायग्रेड खालामनायनि प्लेनिं गैथ'वा नामा केएम ब्लग्स बिनि प्लेनिंआ माबायाव सानदोंमोन आं जानुवारियावसो टाइम मोनहैगोन आं जानुवारि फेब्रुवारि ओमफ्राय मा जायो गुसुआवबो बिराद बायोना गारि सालायनो ओमफ्राय बै बाइक राइड खालामनो सेटआपबो गैजोबा आंनाव माने बै मा होनोमोनलाय ग'प्र'बो गैया बिराद जारला जायो ओमफ्राय बै बाइकजों ब्लग खालामोबा अबेसिम मोनखोमोनथाय इस्लारि निसान गार्लफ्रेन्ड दा लाथ' आदा डिस्टार्बसो नंगौ बेनिखायनो आं लाखाया लानाया आगोल लाखांबाय गोदोहाय उन्दैयाव ओमफ्राय हाकिम हाय आदा दारिया मोजां गुड मर्निं हाकिम हाय आदा मा खबर मोजां खबर सागर गुड मर्निं ब्रादार गुड मर्निं फेमराज रामसियारि गुड मर्निं बयनिसिमबो गुड मर्निं प्रणब बिश्वा अशक मारै दं आदा मोजां दं अशक बरगयारि गुड मर्निं भिजिट आदा नों लाइभखौ बेसे गोबाव होगोन लाइभखौ आं बारा गोबाव थाया दै आधा घन्टाल' थागोन 30 मिनिट्सल' थागोन आं बाराद्राय गोलावबा रेकर्ड जानानै थायोना ओमफ्राय रेकर्ड जानायखौ बाराद्राय गोलावखौ मानसिफ्रा नायफिनबायो ओंखायनो आं बारा गोबाव थाया 30 मिनिट्सल' थागोन ओमफ्राय बयनिसिमबो माखासेखौ फरायनो हास्लाबासैलै बबेसिम मोनखोमोनथाय फरायस्लाबनो हायासै आं माखासे सोरनिखौबा फरायस्लाबनो हायाखैबा नोंथाङा कमेन्ट्सखौ गाहायाव खालामफिन जाय जायनिखौ नामखौ आं मख'वाखै सोरनिखौबा फरायस्लाबनो हायासै आं ससेनिफ्राय आन्दायबाय ओमफ्राय बबेसिम मोनखोमोन र' लाइभ फैबाथाय बिदिनो दिगदार जायो बयनिसिमबो गुड मर्निं होनफिनबाय आं खनसेबाव
लेन हेन्डसाम दिनै ब्र गार्लफ्रेन्ड दंबा खनसे दंब्ला खुसि मोनगोन ब्र एलेन नार्जारि र' आङो गार्लफ्रेन्ड लाथारसै मोजां नायनानै ब्लगआबो मोजां जागोन। ओमफ्राय मायुरि सेरगियारि गुड मर्निं हेपि सानडे नोंनिसिमबो मायुरि राजकुमार ब्रह्म अननायनि नेरसोन एग्जामफ्रालाय माला एग्जामा आंना माबायावसो जागोन डिसेम्बर लास्ट उइकआव ओंखायनो एसे जारला जानानै दं बाहेरायाव ओंखारनो बेरायनो। ओमफ्राय बड'सा ब्र नोंनि एजआ बेसेबां आंनि बैसोआ 23+। कन्टिनिउ फरायोबाथ' दालागै मास्टार्स कमप्लिट जानांसिगौमोन। आं गेजेर खन्दआव डिग्रि कमप्लिट जानानै जब मावबाय आरो मा जब मावखोथाय हिसाब गैला। ओमफ्राय आदा मा खालामदों मानेल दैमारि मोजां आं ओरैनो दं। मा गणेश बर' हेपि लक्ष्मि फुजा दा नोंनिसिमबो लक्ष्मि फुजानि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय गणेश बर' बयनिसिमबो नोंनिसिमल' नंबावा। सापान बसुमतारी गुड मर्निं आदा खबरा मोजां ना? औ खबरा मोजां। धर्मेन्द्र नार्जारि गुड मर्निं प्रशान्त टनि नोंसानि आब'खौ लाबो आदा लाइभआव जागोन सानसे नाजागोन आं जेराव मेराव जायो प्रान्जल नार्जारि औ आदसा सुमेन्द्र बर' गुड मर्निं सार गुड मर्निं सुमेन्द्र माइनाव ओइ दाखालि मा बुंनाय आं क्या बोल रहा है गोजोनसार स्वर्गियारि गुड मर्निं आदा गुड मर्निं राजकुमार गोमसार एन्टनि नेटआ नांथादो भाइ औ नेटआ प्रब्लेम जादों मा खोन्थाहर दै आङो दस्रा सिम इउज खालामगोन जिअ'आ बारा थिग नंला ना नै पबित्र नार्जारि हेल' आदा गुड मर्निं मिजिं निजोम बिसि जोंमा बिस्वा दैमालु फुजायाव गुवाहाटियाव थांफेरबाय आरो आदा न'आव फैनाङा गुवाहाटियावनो थांफिनबाय नामा? औ आं दा गुवाहाटियाव दं दैमालु ब्रह्म समायस्रि गुड मर्निं दैथुन बेकिलिन मिनिसोरां इजोम जुगा प्रान्जल मा ओंख्रि जाखो ब्र? ओंख्रि संथ'वाखै प्रान्जल नोंथां। रुजुमा बसुमतारी हेल' गुड मर्निं वार्कार BR8M दिनै जा बिउटिफुल ओंखारदों आरोना गोजोननाय थाबाय वार्कार आमान्स नार्जारि ब्र हिन्जावखौ माला लागोन? हिन्जावखौ आं नों लाखांनायनि उनावसो लागोन। ओमफ्राय बायकुन्था मुसाहारि इउटुबाव आदा खेबसे बेरग' नायहर आयौ नायबाय नायलाय सुमेन्द्र बर' गुड मर्निं कृष्णा गयारि आदाया मा गामिनि? सेरफांगुरिनि आङो। आदा निसान मर्निं गोजोन सार स्वर्गियारि आदाया बेसेबां फरायखो? बिराद बुरजा फरायबाय नामा? बुरजा फरायाखै नोंथां गोजोन सार मास्टार्स डिग्रिसो खालामगासिनो आं। ओमफ्राय जिएस नार्जारि मोजांलै जुगा हेपि लक्ष्मि फुजा दा प्रकास हेपि लक्ष्मि फुजा गुड मर्निं ब्र दासो सिखारदों नामा? सिखारनायाथ' दासो सिखारदों मैगंखौ फुटे संदों नामा? कारेन गुड मर्निं अल गेमिं ब्र नों दतमा जिके एकाडेमियाव हाबोमोन ना? औ खेब्रां दैमारि गुड मर्निं आदा गुड मर्निं ब्र बुद्ध ब्रह्म गुड मर्निं आदा नोंनि हाबायाव लेंहरनो दाबाव जागोन। बिकास गिर गुड मर्निं आदा अजय गुड मर्निं आदा बेपन कार्जि गुड मर्निं सरला प्रमिला जुगा बिरखां एक्सुवेलि आदानि गुबै गामिया बबेयाव? एक्सुवेलि आंनि गुबै गामिया मा होनो सेरफांगुरिनि 7 किल'मिटार गोजान जायो बेलगुरि होनो। ओमफ्राय डिएम आदा नों गामिनि सायाव इउटुब खुलिनो सानदोंमोन बोरै जागोन? मोजां जागोन नोंथां। अनसु दैमारि मा खबर फंबाय? मोजां खबर अनसु। गणेश एसे ल' कुवालिटि नुदों आदा भिडिअ'आ लाइभ फैबा माने एसे ल' कुवालिटि जायो आं बेखौ मोजाङैनो हमनो हायाखै ल' कुवालिटि नुदों र' कुवालिटियाथ' हाइआवनो दंमोन नै मानस मुसाहारि आदा मा फरायगासिनो? आं MSc बिग बेगिं हेल' निक्स नार्जारि आदा शिलंआव लोक्षि फुजा जाया नामा? शिलंआवथ' खम जायो माने ख्रिस्टानिटि स्टेट जाबाय नालाय। इयार क्रिएसन हेल' आदा गुड मर्निं हेपि लक्ष्मि फुजा नोंनिसिमबो इयार क्रिएसन जुमुन आदा इउटुबाव भिडिअ हगारबाय थायोब्ला भिउस वाच टाइम बेफोर खमायलांबाय थायो नामा? खमायलाङा बारायोसो फंबाय। रुबुं बर' बहा थायो नों? आदा आंखौ गुवाहाटि। बिमल नाइस टु सि इउ सेम टु इउ ब्र बिमल स्वर्गियारि जिएन प्रडाक्सन गुड मर्निं आदा गुड मर्निं
आदाया गुवाहाटि फैबाय थायो आंबो गुवाहाटियावनो थायो आं लोगो हमनो मालाबा दैमु बसुमतारी जागोन दे दैमु बसुमतारी लोगो हमनो हागोन आंनो पार्सनेल मेसेज हरबानो जाहैबाय बिद्र ब्रह्म दायो बेसेबां मोनो ब्र बुरजा मोना नोंथां दायो फैसानि उनाव बारा सोंनो नाङा बरिं जायो माखासे नायग्राफ्रा बुरजा मोना बुंबायमोन मा होनो दाम खमनि मबाइल गंसे बायबाय थानो हायो आरो फैसाजों मोनसेल' मा होनो र' आं लेपटपआव नायसै माबाखौ जायासै थाब जानायनि सोरनिखौबा जाय जायनिखौ फरायलांनो हायाखै नोंथांमोना डाबल कमेन्ट्स होबाय थादो गाहायाव मर्निं ब्रेकफास्ट जाबायना औ आं मर्निं ब्रेकफास्ट जाखांबाय गुड मर्निं बिग बेगिं बायकुन्टा थेंक इउ आदा आंनि लुबैनायखौ जाफुंहोनायनि बायकुन्टा मोसाहारि गोजोननाय थाबाय गौतम मोसाहारि आदा माबोरै दं आं मोजाङै दं गौतम बेन्जामिन हेल' इउ स्पिक Spanish? No, yeah, this is a Bodo language. Benjamin, this is a Bodo language. Silent gamer, hi, hello. Ayo, माथो दस्रा कान्ट्रिनिबो भिउवार्स नायदों माथो सोरगोबिर ब्रह्म गुड मर्निं आदा गुड मर्निं ओमफ्राय आदा कुसुगावनि बेसे गोजान जायो कुसुगावनि बारा गोजान जाया 13 किल'मिटारसो जानो हागौ ओमफ्राय सुनिल बर' सुनिल हाय खेबगां बसुमतारी लाइमोनफोरनि थांना थानायनि थाखाय मा मेसेज होनो सानो आदा लाइमोनफोरनि थांना थानायनि थाखाय मेसेजआ बेनो आंबोथ' लाइमोनसो थेवब्लाबो होनसै आं जोङो सर्टकाट लामाजों थांनो आरोना बेनो सर्टकाट लामाजों माब्लाबाबो साक्सेसफुल जानो हाया ओमफ्राय बायसान्स नों सर्टकाट लामाजों दाउखोफ्लाङोना थाब गोलैफिनो बेनो गोसोआव ला जेसे हायो एसे हार्डवर्क खालाम आरोना ओरैनो जिराय नों जिबनावबो मोनजाया थारमाने जिराय मोनजानायनि बै आं दाख्लै मोनसे भिडिअ बानायदोंमोन ना बे जिराय मोननाय गाव मोजां मोननाय खामानिखौ मावबासो नों खामानि मावनाय बायदि मोना बेबायदिनो माने मालायनि सायाव सोनारनानै थानो नाङा आरोना डिपेन्डेन्ट जानो नाङा गावबागाव खामानिखौ गावबागाव मावनांगौ बेनो ओमफ्राय सुनिल दिफु बिरखां थेबगां सुनिल हेल' सुनिल फुलाय लक्ष्मी फुजानि गाहाम हामलायनाय थाबाय बावहरबाय फंबाय नोंनिसिमबो फुलथि बर' आब' फुंखि लाइफस्टाइल आदा इउटुबाव टेग खालामनायनि बेनिफिट्सआ मा बेनिफिट्स इउटुबाव हाजार टेग खालाम जेबो लाब गैया नोंथांमोन माने इउटुबनि एलगरिथमा एसे आलादा सोलायबाय थायो जेबो थाल मोना ओमफ्राय नों हाजार टेग खालामनानै नोंनाव भिउस फैखाया ओमफ्राय एकदम इउनिक जानांगौ आरोना कन्टेन्टआ इउनिक जानांगौ होमबासो अट'मेटिक भिउस फैयो ओमफ्राय नों जेनेबा मालायफोरनि बिदि सेम खालामबाबो हाजारनो खालाम सेम नेम लिर जेबो माबा बेनिफिट्स जाया इउटुबाबो माने मिन्थिजोबो ना मारै खालामो बेनि थाखायनो जेसे हायो एसे इउनिकसो जानांगौ रावनिजोंबो मिलायनो नाङा ओमफ्राय ओंखाम जाबाय नामा ओंखाम जाथ'वाखै बिशुआ ओंखाम जाथ'वाखै माइना ब्रह्म आदा सुट आउट टु जाफुं माइना ब्रह्म दैथुन आदा दिपुर बिलाव मानो थाङामोन दिपुर बिलाव जोंना फिल्ड ट्रिप दंमोन ओरै उन्दैफोरजों थांफादों इउजि स्टुडेन्टसफोरबो दंमोन सुनिल बर' सानसुमा दैमारि बिश्वामित्रा बर'हाय आदा गुड मर्निं आदाया बटानि डिपार्टमेन्टनि ना बेरायबाय थानो मोनोना औ बिश्वामित्रा जोंना बटानि डिपार्टमेन्ट बेरायनायनिबो मार्क्स दं जोंना बेरायनायनि मार्क्स दं ओमफ्राय बेकलिन बाग्लारि आदा दारिखौ मा एसेबां हिट लायो नोंलाय दारिया आं नोंखौ ट्रिम खालामो बेनो ओमफ्राय दारिया आंना जेबो मुलि फुननायबो नङा माबा फुननाय नङा अट'मेटिक जानायसै ओमफ्राय जाफुं फ्रम आमटेका माइना निस्क' नार्जारि आदा दासान्दि शिलंआव गुसु जाथारबाय नामा आं दा शिलंआव थाया नों फंबाय निस्क' आं दा गुवाहाटियावसो थायो गुवाहाटियावथ' गरमानो बाराद्राय गरम नङा आरोना ओमफ्राय कृष्ण बसुमतारी नाइस आर्ट स्पेसिस कृष्णा बसुमतारी
प्रनय नार्जारि आदा इउटुबाव बेसेबां मोनो आदा प्लिज टेल मी इउटुबाव बारा बुरजा मोना फैसाखौ रुगुं ब्र ओइ ब्र दा डान्स खालामलाय सुनिल साग्रिदा रामसियारि हेल' आदा लोखि फुजायाव बबेयाव नायगोन लोखि फुजाया दिनैनो होननाय खोनादों आं गुवाहाटियावनो नायलाहैसै गुवाहाटियाव बबेथिं जायो दा बेलासियाव ओमफ्राय फांकि लाइफस्टाइल आदा इउटुबाव मदन हेल' जुगा बसु आदा गार्लफ्रेन्ड लादो गार्लफ्रेन्ड नागिरना हरदों आंनो सासे ओमफ्राय सुनिल पेट्रन मिनिसोरां नार्जारि प्रिया हेपि लक्ष्मी फुजा नोंनिसिमबो प्रिया बसुमतारि टेक्निकेल बिं आदा नों मा इउनिभारसिटियाव फरायो आं रयेल ग्लबेल इउनिभारसिटि गुवाहाटियाव फरायो प्रनय नार्जारि नोंनि गार्लफ्रेन्डआ बबेनि आदा गार्लफ्रेन्डआ जोनोम जाथ'वाखै प्रनय नार्जारि सुनिल बर' एलबि अफिसियेल आदा फिल्म डाइरेक्टर जानोब्ला बेसे फरायनांगोन आरो माबा कर्स लानांगोन नामा एलबि अफिसियेल फिल्म डाइरेक्टर जानो माखासे नोंनाव जुदि इउनिक नलेज थाखायोबा जेबो खालामलायनाङा खिन्थु नोङो जुदि माबानोबा नोङो कर्सबो लानो हायो प्रफेसनेल कर्सबो लानो हायो ओमफ्राय बिराज मुसाहारि गुड मर्निं ब्रादार गुड मर्निं बिराज सुनिल बर' हाय हेल' बिहुमा बसुमतारि माथो ओइसडि नुवाखै आदा बुहुम आं बुजिनो हायासै मानो ओइसडि नुवाखै दा खिन्थु आङो मोजाङैनो होदोंमोन क्वालिटिया नोंसोर बारायनानै होलाय बारायनानै लालाय ओमफ्राय रिंस 22,014 हेल' राजा खुंगुर हाउ आर इउ आं मोजां आइ एम फाइन रिंस राजखुंगुर मुसाहारि हे ब्र मा खौरां मोजां खबर राजखुंगुर सुनिल बर' हेल' रकि दाम गुड मर्निं सार गुड मर्निं रकि अशोक नार्जारि हाय आदा माबोरै दं आं मोजाङै दङ अनसुमा मदन फुजानि खबरा बोरै फुजानि खबरा मोजाङानो ओमफ्राय जुगा आदा बेरायनो थांगौ नोंसिनाव आदसा इउ आर मस्ट वेलकाम किसान बसुमतारि बाहाय नों मानो इंलिशनि स्पिच होआ आंनावहाय इंलिशनि स्पिच होनो अनेक खारन दं मानि थाखाय होआ आङो फोथांनानै लाखिनो नाजाबाय थायो बर' रावखौ ओमफ्राय मानसिफोरनि सायाव आं उल्था प्रुफ खालामनो सानदों आरो ओमफ्राय दा प्रुफखौ आं खालामबोनो हागासिनो दं बाहाय बेनि थाखायनो आं इंलिश रायलायनाय जाया आंनि माबायाव बाहाय अनेक जाहोन दं आं बेखौ मालाबा खिथागोन मानि थाखाय आङो इंलिश रायलाया मानसिफ्रा गावबागाव माबाखौ फोथांनानै लाखिनायनि अनगायै माबानो नागिरोना बेनि थाखायनो आं एसे आलादा इउनिक लेभेलजों थांगासिनो दं ओमफ्राय गोमसार ब्रह्म गुड मर्निं ब्र आं नोंनि गासिबो भिडिअखौ नायनो मोजां मोनो गोजोननाय थाबाय गोमस्रां सुनिल फांकि लाइफस्टाइल माथो आना भिउसआनो गैया आदा टेग खालामबाबो भिउस फैया नोंथां कन्टेन्टआ गावबागाव मोजां जानांगौ अनजिमा बसुमतारि ओइ आदा मारै दं आंनिखौ नायाखैना हो अनजिमा बसुमतारि आं मोजाङै दं टेबगां लाइमोनफोरनि थांना थानायनि भिडिअ बानाय आदा बेखौ आं दाख्लै बानायखांखाबायमोन दा मोनसे जक खोनासंहोदो मा जक होबावनांलाय लेपटपआनो बोरैबा हें जाजोब्बाय नै ओमफ्राय आजोलि एलबार्ट हेल' आदा माबोरै दं मोजाङै दं एलबार्ट हेल' आदा माबोरै दङ बेकलिन दारिया हिट आदा खुंगुर नोंना गोजोननाय थाबाय आदा दिपर बिलाव थांनानै मा नुबोखो दिपर बिलाव थांनानै बिदिनो नुबोबाय जायगाया मा होनखो बुजि मोनासां सोरां पार्कार गुड मर्निं आदा राजा खुंगुर गुड मर्निं सोरां पार्कार लब' बर' हेल' प्रमिला बर' दिनै मा खालामगोन आदा दिनैहाय बिराद खामानि दं ओमफ्राय नैबे आं लाइभ जोबखांबानो अनेक खामानि दं ओंखायनो लाइभखौ थाब फैदों आं खामानिया बिदिनो लिरनांगौ बायदिसिना ओमफ्राय प्रमिला दिनै दिपु बर' आदा लोगो हमनो हागोन ना नोंखौ बयबो लोगो हमनो हागोन आंखौ बयबो लोगो हमनो हायो ओमफ्राय राजा रिंस 24x रिंस राजा your channel is the best for me thank you rings thank you so much ओमफ्राय फांकि राजकुमार मारै एखेखौ फरायफिनखो ना माखोथाय आङो फुलेस्वर हिया रकि सार नों इउटुबनिफ्राय बेसेबां रां खामायो इउटुबनिफ्राय रां खामायनो हाया बुरजा खुनुरुखुम थाव सोनो मोनो आङो ओमफ्राय अशोक नार्जारि डाबल फरायखो ना माखोथाय सुमित संगिना हिमालय ओंखाम जाथ'वाखै हिमालय ओमफ्राय दानसोरां बिहुला खबरा मोजां आदा मोजां खबर रिजु हेल'
श्रील नार्जारि हेल' आदा आंना प्ले स्ट'राव जेबो डाउनलड जायाखै माबोरै खालामबा जागोन प्लिज नोंनिया प्ले स्ट'रखौ इनस्टल खालाम आरो नङाबा रिस्ट'र खालाम ओमफ्राय MSSV स्टुडिअ आदा इउटुबाव कपिराइट फैबाय थायोब्ला माबाफोर जागोन नामा कपिराइट क्लेम फैबाय थायोबा नोंना माबा जागोन गिनांगौ मा होनोमोनलाय कपिराइट क्लेमाथ' जेबो नङा माने नोंनि आर्निंसआ जायनिखौ नोङो मालायनिखौ खावनानै बानायदोंमोन बैनियावसो थांजोबगोन फैसाया ओमफ्राय आदानि सान लाइभ भिडिअ फैसा मोनो नामा लाइभ भिडिअ फैसा मोना आंनिया ओमफ्राय हेल' ब्र खबरा मोजां ना मोजां दानेश्वर नार्जारि जुगा बर' आंनाव मोजां नुदों खिन्थु SMS आ रिप्लाइआ बुहुत लेट आदसा रिप्लाइआ लेट जादों नामा आं खरा फरायनो माहिम ब्रिगुराज प्रणब बड' इउटुबारनि मिटआप माब्ला खालामगोन आङो दाख्लै आंनि पार्सनेल मिटआप खालामदोंमोन नोंथां प्रणब नार्जारि बड' इउटुबारनि मिटआपखौ मारै खालामनो होनोब्ला बड' इउटुबारआ साबसे दं माने मानसिफोरखौनो मोनथिनो हायाना सानैसो दामसल' दं इउटुबार्सफ्रानो ओमफ्राय बिसोरबो कन्टेक्टआव गैया आंजों ओमफ्राय दानन्जय बसुमतारी आंनोबो दानन्जय मिथिसार क'क्राझाराव माला फैयो आरो दाख्लैसो थांदोंमोन आं क'क्राझाराव हाय राजा गुड मर्निं बिराज नों बेसे टाइमाव सिखारो आंनि सिखारनाया 6टा 6 नङाबा 5:30 सिखारो आं ओमफ्राय बांसिनाव एखमबा बन्द' टाइमावथ' थाब सिखारा 8टा 9टायाव सिखारो ओमफ्राय मैना बर' आदा नों इंलिश मेकारआव सिनायो नामा आंथ' बेखौ सिनाया मैना कनक बसुमतारी गुड मर्निं आदा गुड मर्निं फुर्मा बर' मा खबर आदा मोजां खबर अशक ओइ आदा बिजनि लक्ष्मी फुजायाव बेरायफैदोरा जोबोर गिदिर जायो टाइमखौ मोनासै आङो अशक नार्जारि टाइम मोनबा थांगौमोन आं सुबुं दिमारि हाय आदा मा खबरलै मोजां खबर सैन्थ'दना रामसियारि आदालै मा एसे मेथाइ खननोब्रा एसे मेथाइ खन गानखौ मालाबा खननोसै दैमालु बसुमतारी आदा फुंनि मा जाखो फुङाव जेबो गैया ओरैनो केकल' जादों ओमफ्राय हेल' आदा नों बाक्सायाव फैया नामा आं बाक्सायाव गामि सिङाव हाबफेराखै खिन्थु लामाजोंसो थांबाय आं गोजोनसार बसुमतारी आदा इउटुबार जानोसै आंबो जादो बयबो लाइमोन नार्जारि गुड मर्निं आदा फुंनि मा जाखो फुंनि जेबो गैया केकल' बेनान्थ गुड मर्निं गेवलां सार आदा नोंथाङा बर' रावखौ मोजाङै फोथांनानै लाखिनो नाजा गोजोननाय थाबाय गेवलां सार ओमफ्राय निरन मुसाहारि आंहा खामानियानो बिजि जादों आदा दासो नायनो मोनबाय जेबो नङा दे निरन मुसाहारि मोनजिल मा ओंख्रि संखो ओंख्रि संथ'वाखै पान्डा मेंगा हेपि लक्ष्मी फुजा नोंनिसिमबो पान्डा लाब्रास कर्नार हेल' लाब्रास दासो आंहा लाब्रास आइ एम हियार DM आर'नाइ आदा आंबो दासो फैदों निजोम बर' जोंनि बर' लिडारफोरा मानो दासिमबो खौसे जानो लायाखै बेखौ गावसोरसो मिथिसिगोन बर' लिडारफ्रा मा बुंबावनो राजिब महिलारि गाबोननिफ्राय जागोन आदा आदसा नानिता बर' रावनि इउटुबार जोबोद मोजां आदा एडभेन्सार बायदिसिना भिडिअखौ आपल'ड खालाम जागोन नामिता दैमारि निजोम बसुमतारी आदा नों दा मा मबाइल लायो आङो दा भिभ' लायो भिभ' Y69 ओमफ्राय गोदान फन अर्डार खालामदों आं मैया दाख्लैसो मा होनोमोनलाय रियेलमि X ओमफ्राय राजखुंगुर मुसाहारि जांगिला माबोरै दं आदा मोजाङै दं राजिब आदा मा आयदायाव फरायो आङो बटानियाव फरायो दानन्जय आदा नोंनि इमेलाव मेसेज हरनो हागोन ना येस इउ आर मस्ट वेलकाम हरनो हागोन आदा नोंनि चेनेलखौ हेल्प खालामनो आदा राजा चेनेलखौ हेल्प खालामबाबो जेबो इमप्रुभ जाया नोंथांमोन गावबागाव क्वालिटियाव फैग्रोनांगौ होमबासो उनावहाय हेल्प खालामनो हायो नोंनाव जुदि क्वालिटि गैखायाबा हाजार नों हेल्प खालामबाबो नों दावखोनो हाया आदाया साखन्द्रानि सायाव मा बुंनो सानो BTCनि दामाखा साखन्द्रानि दावराव साखन्द्राखौ एक्सुवेलि आङो मोजां खबर लायाखै मोजां मिथियाखै ओमफ्राय साखन्द्राया मा जादों बै साखन्द्रायावनो माबा माबि ओंखारलांनो हागौ उनावहाय सिङाव ओंखायनो नोंथांमोना बयबो सांग्रां जानानै थानाया मोजां ओमफ्राय आदा गुगोलनि भिडिअखौ माबोरै बिटमेटआव डाउनलड खालामनो हायो गुगोलनि भिडिअ माने बुजि मोनासै आं प्रनय नार्जारि दानन्जय बसुमतारी आदा माला हाबा लागोन हाबाखौ आं एसे गोबाव उनावसो लागोन राजखुंगुर मुसाहारि मेगन गोजा नुदों बर' आंनिखौ मेगन गोजा नुदों नामा सिखारनाया खिन्थु दासो सिखारखादों आं अजय नार्जारि मर्निं राजा मर्निं अजय बिहुला दा आदाखौ एसे फुंनाय नुदों माथो हामनाया खिन्थु दाख्लै हामबायमोन ओमफ्राय जानाया आंबो एसे हेभि जाफिनबायना एसे फुंबाय जानांगौ फुंनायाथ' फुङाखै ओरैनो फुंनिया हाजार जाबाबो फुंनो रोंखाया आं मानसियानो मारैथाय ओमफ्राय दैमालु गुड मर्निं आदा नों दा मा मावो आङो दा लेखासो फरायो आगोलसो जब मावोमोन आं कृष्ण भाइ नों जोंनि नागालेण्डआव खनसे भिडिअखौ खालामफै
किसान बसुमतारी आं नाजागोन बे इयारावथ' जानाय नंला नेक्स्ट इयाराव आङो प्लेनिं खालामदों नर्थ इस्टखौ एक्सप्लर खालामनायनि ओमफ्राय बाबिल बहा दं आदा आं दा गुवाहाटियाव दं जी ज्ञानगुवारि हे आदा मा खबर मोजां खबर हेल' ब्र हाउ आर इउ आइ एम फाइन थेंक इउ दैथुन सुबांसा बसुमतारी हाय गुड मर्निं बिटि ब्र ब्रेकआप जानायनि उनाव फिन मोनफिननायनि चान्स थायोबा थायोना थाया ब्रेकआप जानायनि उनाव मोनफिननायनि चान्स नोंहा अनेक थायो ब्रेकआप जुदि जायोब्ला नोङो आं मोनसे खोथा खोन्थानाय नों जुदि गाज्रि लोगोखौ नों लोगो मोनोब्ला नों गाज्रि लोगोनिफ्राय अनेक नोङो एक्सपिरियेन्स मोनगोन आरोना जेन'बा गाज्रि लोगोआ माबायदि होननानै नों एक्सपिरियेन्स मोनगोन नों ब्रेकआप जायोबा टेनसन लानांगौ गोनांथि गैया नोंहा मोनसे एक्सपिरियेन्स मोजां गोदान एक्सपिरियेन्स जे रिजु आदा आंनि इउटुबाव गुबुन भिडिअखौ नागिरब्ला माबाफोर प्रब्लेम जागोन नामा जेबो जाया दिदोम मोनथाय सपना दिखेन ससमा लाबासो साबसिन समायना नुयो दिखेन सिवान हेल' मेहेर बाबिल एसएमएफ पान्डा सन्जिब प्रणब रतन मिथिंगा बुरबुलिया ब्र नों बुरबुलियानि नामखौ मोजां मोनबाय आं बुरबुलिया ब्र नों अबे इउनिभारसिटि आं रयेल ग्लबेल इउनिभारसिटि Aronai, good morning, Ada, good morning. Ranjan, good morning, Ada, and have a nice day. Ranjan, same to you. And DB Aronai, आंनि साबस्क्राइबारानो दाबो 116 ल' आदा आदसा दैथुन सर गुवारि आदा लोखि फुजा नायनो सोलाबगोन ना सोलाबा लोखि फुजा नायनो टाइमा गैया खिन्थु आङो दिनैहाय गुवाहाटियाव बबे जायगायाव जायो एसे नायनो सानदों जागोन ना जायाथाय ओमफ्राय खोन्थाय आदा बहा दं आं दा गुवाहाटियाव दङ निक माबोरै ब्र खबरा मोजाङै निक दि इउटुब आदाया ग्लबेलाव मालानिफ्राय दं आङो एबारसो गोदान सपना बसुमतारी मोजां मोननायनि बिदैखौ मिथिगौ नामा आदा मोजां मोननायनि बिदैयाथ' मिथिनाया आंबो मिथिगौ खिन्थु जाय बोरैबा सिङाव हाबलांथारबाय ना ओंखारफिननो हानो नागिरा बै मोजां मोननायनि बिदैखौ ओंखायनो गोसो गुरिफोरा बारा हाबसनजाया बेबायदि खामानियाव ओमफ्राय खनक गार्लफ्रेन्ड लादो फंबाय गार्लफ्रेन्ड लानांसिगोन खनक बसुमतारी आदा हाय ब्र हेल' गुड मर्निं बड' मिडिया ज्योत्सना दैमारि दिबि आर'नाइ नबजित नोंनिसिमबो नाइस दे नबजित दिदोम आदा या भिडिअ बेखौथ' आं मिथिथ'ला बड'लेण्डआ माला जागोन नोंसिनिसिम मा होनोमोनलाय दिमानाथ' ओरै लखिमपुरसिम जोंनि बड'लेण्डनि दिमाना ओमफ्राय बेथ' नोंथांमोना बिटिसिआव गोलैया लखिमपुरा खुथला बर' गुड मर्निं आदा ग्लबेलाव एमएससि खालामगासिनो नामा औ डिटिउब दनजित साहानि इन्डिया हेल्प हेल' गुड मर्निं दनजित सोरां पारकार आदा नोंना न'आ अबाव सोरां पारकार आंनि न'आ क'क्राझार सेरफांगुरि मिथिसार बर' हाय आदा मा खबरलै मोजां खबर मिथिसार बर' रैरुब नार्जारि बोरै दं आदा मोजाङै दं रैरुब दैथुन सियार गुवारि आदा इन्सटाग्रामाव नोंजों रायज्लायनो हागोन नामा हागोन दैथुन रिंखां बसुमतारी हेल' गुड मर्निं दिबि आर'नाइ आदा दाखालि मिटआपआव थांनो सम मोनासै आदा अके प्रमिला बर' आदा नों रावखौबो लाभ खालामाखै नामा बिदिखौ आं आगोलनो इउस खालामखांबाय प्रमिला हिमालयान दैमारि आदा आंनि थाङाखै नामा एसएमएसआ फैबायथ' हिमालय दैमारि सोगोमदाव हाय गुड मर्निं बाबिल बसुमतारी आदा नों बेसे इयार्स जाखो 23+ रिंस हाय फंबाय इउ आर द बेस्ट थेंक इउ रिंस दिबि आर'नाइ थांनो गोसोथारमोन आदा दिप्लाय पार्कआव फैबा खबरफोर आदा सपना बसुमतारी त्रिपुरायाव शुट खालामफै आदा जागोन सपना आङो नाजागोन दिदोम नार्जारि दिनै आदा लाइभखौ नुना मोजां मोनदों गोजोननाय थाबाय दिदोम आदा प्राइभेटसो ना ग्लबेला औ डिटिउब मिथुन मुसारि नाइस आदा भारत ब्रह्म फंबाया रयेलाव फरायो नामा औ भारत राजिब बसुमतारी हाय आदा गुड मर्निं खनक गोरान लागोना लोङा आदा खनक बसुमतारी गोरानखौ आं खिन्थु लोंनो हाया दस्रा खिन्थु लोंनो हाजोबो गोरानखौ एसे बादबो आं गोराननि अनगायै दस्राखौ होख्लायजोबो दिबि आर'नाइ आगोलनि गार्लफ्रेन्डआ मा जाखो ब्र आयौ बेयो खिन्थु पार्सनेल थांद्रायबाय दै मा होनोमोनलाय बेखौ बयबो नायजोबो बेखौ दा सोंथ'सै बाबु दे दिबि आर'नाइ एलबि अफिसियेल आदा एबार मिटआपखौ माला खालामगोन मिटआपखौ आं एबार गुवाहाटियावसो खालामनो सानबाय
गुवाहाटियाव खालामनो सानदों। ओमफ्राय मोनसे खोथा एनाउन्समेन्ट खालामनो लुबैदों आं। मा होनोमोनलाय गिभआवे नोंथांमोननो माबा मोनसे आं गिफ्ट हरनो सानदों। बेखौ मा होनोमोनलाय कालि फुजायाव खालामसै नामा बिदि सानदां। दाथ' नै फुजानि एकदम बयबो बिजिना कालि फुजानि सिगां लाइभ खालामगोन आङो। बे मा होनोमोनलाय मोनसे भिडिअ खालामगोन। ओमफ्राय बे भिडिअआव नोंथांमोना खालि कमेन्टसल' होनांगोन। ओमफ्राय बे कमेन्ट्सनिफ्राय जायनिखौ पिकआप खालामनाया जायनिया फैगोन रेन्डमलि ओमफ्राय बेनोनो प्राइज मोनगोन आरो। गिभआवे खालामनो सानदों आं। मानि कालि फुजा माला बे टाइमावनो खालामसै। दा आंबो एसे बिजि जानानै दंथ'यो। ओमफ्राय सोरनि मोनखोमोनलाय नामा? ओमफ्राय रामदन आदा नोंना बिएससिआ मा मेजरलाय? आङो बटानि लादों। आं शिलंनिफ्रायसो ग्रेजुवेसन कमप्लिट खालामदों। बाबलि आर बसुमतारी आदा नों अदालगुरियाव फैबाय नामा? अदालगुरियाव आङो दासिम खनसेल' थांदों। ओमफ्राय बोरैथिं बै माबा पिकनिक स्पट दङना बिथिं थांदों। ओमफ्राय सोरां पारकार आदा नों भिडिअखौ मा केमेराजों सुट खालामो? भिडिअखौ आङो बांसिनानो आंनिया फनजोंसो जायो। ओमफ्राय एखमबा मा होनोमोनलाय बाहेरायाव ओरै खेबनायफोरा अबेबा DSLR-जों मोनफा मोननै थायो। ओमफ्राय बांसिनानो फनजोंसो जायो। ओमफ्राय दिदोम नार्जारि गारि गाज्रि दाम नोंनि इयार्सआ बेसे जाखो? दिदोम नार्जारि आंनि इयार्सआ 23+। ओमफ्राय इन्स्टा हेलेन आदा नोंना बाजै दंना गैया? बाजैआनो गैयालै फंबाय। हिमालयान दैमारि नोंनि हाबायाव लिंहर दे आदा। लिंहरगोन दे। ओमफ्राय भारतआ मा फरायगासिनो फंबाय? MSc मिथुन मेन्ड'जा ब्र नोंना बुरिया बहानिब्रा? बुरियानो गैयालै मेन्ड'जा नोंथां। रिंस बड' रिएक्सन भिडिअ ब्लग बानाय फंबाय। रिएक्सन खालामबा बरिं जानो नागिरो दै। माने रिएक्सन भिडिअ बानायबा माने 70%आनो मालायनि भिडिअखौसो देखायनानै ओरैनो बिदि माबानाय जायोना। खिन्थु बांसिन मानसिफ्रा बिदिखौ बिराद रागा जोंनो ओंखारो। ओंखायनो आरो आंनि चेनेलाथ' फेमिलि चेनेलसो जेन'बा गासिखौबो कभार खालामनांगौ गोनां जायो। बिनि थाखायनो अबेबा माखौ लाबोनो नागिरा आं। रिंखां बसुमतारी आदाया सिटि सेन्टाराव सम मोनब्ला खेबसे फैबावनो हागोन नामा? रिंखां बसुमतारी सिटि सेन्टाराव आङो थांनायाथ' थांबाय थायो। ओमफ्राय केमेरा एल'ड गैयैखायनो आंबो बिराद रागा जोंनो ओंखारो बे सिटि सेन्टाराव। ओमफ्राय फनजों खेबबाथ' खेबनो हायो। ओमफ्राय सोरबा केमेरा खेबबाबो जेबो होना। ओमफ्राय सोरबा सिकिउरिटि गार्डफोरा केमेरा खेबनो मोना होनो। ओंखायनो बिराद रागा जोंनो ओंखारो आं बेहाय थांबाथाय। ओमफ्राय हेल' गुड मर्निं। ओमफ्राय सुजित बरसरगियारि बबेनिफ्राय लाइभ खालामगासिनो? आङो दा गुवाहाटिनिफ्राय लाइभ खालामगासिनो दं। आदाया आंहा फुजायाव दखान लुनो थांनोसै आदा बाय बाय दिबि आर'नाइ अल दा बेस्ट। मोजां लाब जानो हाथों फुजायाव नोंहा। सोमखोर रामसियारि गार्लफ्रेन्ड नांगौमोनलै ब्र'। आंनोबो नांगौमोनलै सोमखोर। सामजोल मुसाहारि हेल' आदा लाभ इउ ब्र' लाभ इउ टु। निरन मुसाहारि आदानाव दहाय एकाउन्ट पासवर्ड ब्लक जानायखौ अनलाइननि गेजेरजों खेंनो हायो नामा? नोंथाङा ब्लक जानायखौ अनलाइननि गेजेरजों हाया। नोङो बेंकआवसो थानांगोन। बेंकनिफ्राय नोङो आगोलहायथ' एप्लिकेसनबो होलायबानांगौसो जायो एखमबा। एप्लिकेसन होआबाबो जायो दा। जायखिजाया आंनाबो खनसे ब्लक जाखांबाय। मा होनोमोनलाय ब्लक नोङो मेनेजारजों रायलायनांगौ। ओमफ्राय उनावहाय ब्लकखौ खेवग्रा सासे माबा थाखायो। ओमफ्राय बिनि सिगनेसार लालायलायनांगौ। होमबानो अन जाफिनो। नोङो बेंकआवसो थांनांगोन बेखौ ब्लक जायोबा। ओमफ्राय रामदान बसुमतारी थेंक गड आदा आंबो बटानि मेजर। आदसा रामदान भारत खोन्थाय आदा लोखि फुजा जाया नामा? लोखि फुजाखौ जागोन आंबो दाहाय। आदा आंनि चेनेलखौबो नायदो। जागोन दे बयनिखौबो नायगोन। बुद्धु रामसियारि गुड मर्निं ब्रादार। सुक्राम नार्जारि हेल' ब्र' मा खबर? नेपाल वेस्ट बेंगलफोराव थांनानै बर'फोरनि सोमोन्दै भिडिअ बानाय। जागोन सुक्राम नार्जारि आं नाजागासिनो। ओमफ्राय आं बाहेरायाव थांनो हाथ'वाखै दासान्दि। आं डिसेम्बरसिम जेरावबो बाहेरायाव थांनो हाथ'नाय नङा। लकेल ब्लग जाबाय थागोन। ओमफ्राय इउटिउब नोंना आदा फाल्थुसो रिएक्सन नोंगौ आदा फाल्थुसो रिएक्सन भिडिअ औ इउटिउब फाल्थुसो जायो। माने मालायखौ जेन'बा रिएक्ट खालामनाय जेन'बा अबेबा गाज्रिफोरखौ जेन'बा नों मालायखौ माबानाय एसे बोरैबा जायो आरोना। ओंखायनो बायो आं बे माबाखौ बे कन्टेन्टखौ। ओमफ्राय दुर्गा बर' हेल' आदा मा खबर? कनक बसुमतारी मा मबाइल बिहरदों नों आदा? मबाइला माबासो रियेलमि X। ओमफ्राय आङो माबाखौ लानो सानदोंमोन भिभ' V17 Pro बेखौ लानो सानदोंमोन आं 30,000 लायोमोन। ओमफ्राय वान प्लास मोननैनि गेजेराव अपसन दंमोन आंनाव। ओमफ्राय माने सासे लोगोआबो बुंबाय नों नांगौबा दस्राखौनो ला नोंनोथ' केमेरा इउस खालामखाया नालाय। ओंखायनो आङो केमेरानि थाखाय फैसाखौ इनभेस्ट खालामफिनबाय केमेरा मोजां लानो। ओमफ्राय ओरैनो फनखौ ओरैनो इदिट खालामनायनिल' मोनसे लाफिनबाय आरो गोदान रियेलमि X।
ओमफ्राय मा मबाइल बिहरदोंमोन बे जोब्बाय उदय सफियार आदाखौ हेन्डसाम नुथारो आदा गोजोननाय थाबाय उदय सफियार भास्कर एलभि आदा नोंस्रा दा सान्दि फेमिलियाव बेसेबां मेम्बार्स आरो दं जोंना फेमिलियाव दा साब्रै दं आब' आं आरो मा आइ आफा जनि बर' हेल' रखने बियार्डखौ कैसे बनाया भाई ये तो नेचुरल है भाई ओमफ्राय बापान बसुमतारी गुड मर्निं आदा गुड मर्निं रिंखां बसुमतारी मल मेनेजारनाव पारमिसन लाबा भिडिअ लानो हायो रिंखां बसुमतारी आदसा आङो एबार पारमिसन लानो नाजानोसै JSB क्रिएशन आदाया आंनि सोंथिफोरखौ मानो रिप्लाइ खालामहरासै बारस'लांबाय माथो जाय जाना कमेन्ट्सआ रिप्लाइ जायाखै गाहायाव कमेन्ट्स खालामफिन दे नोंथां JSLB गाहायाव कमेन्ट्स खालामफिनबाव प्रमिला बर' आदा आंना एसे खामानि दं आदसा अके ओमफ्राय उदालगुरि लेजेन्ड प्रमट मी आदा उदालगुरि लेजेन्ड माखौबो थिनखो नोंबा राजिब आदाखौ जा सोमोन्दो गोजोननाय थाबाय राजिब उदालगुरि लेजेन्ड प्लिज निरन बसुमतारी गोजोननाय थाबाय आदा सोंनायखौ मोननायनि थाखाय उदालगुरि लेजेन्ड प्लिज प्रमट मी उदालगुरि लेजेन्ड नोंनाबा मा कन्टेन्ट दङ ओमफ्राय बिटि प्रडाक्शन ब्र आंना 8 इयार्सनि उनाव ब्रेकआप जाबाय मोनफिननायनि आसा दंना गैला ब्रेकआप जानायनि सोमोन्दै बिराद रायज्लायनो गिनो ओंखारो आं बेखौहाय मा होनबावनो सोरखौबा मोनफिननाय खिन्थु ब्रेकआप जाखांनायनि उनावहाय माब्लाबा मोजां रिलेशनशिपआव फैफिननो नागिरा आयना बायखांनानै ओरै थुबस्रा गावस्रानानै हाजार नों आथाजों सिथाब मोजां जानो नागिरा ब्रेकआप जाखांबाथाय बारा थिग जानो नागिरा रिलेशनशिपआव ओमफ्राय बबेसिम मोनखोमोनथाय K20 Pro ला आदा आदसा Note 8 Pro K20 Pro फनखौ होनदोंना माने आंनो पप आप केमेरा नांगौ फनाव आंनो ओरै पप आप केमेरा नांगौ ओमफ्राय दस्राया इसिबां मानि मोजां नङा ओमफ्राय आंनो ओरैनो केमेरा नाङा आंनो खालि ओरैनो फुल स्क्रिन डिसप्ले फन नांगौ आरोना बेनि थाखायनो आं बै रियेलमिखौ माबाबाय रियेलमि एक्सखौ नट्स गोनांखौ बिराद बायो आङो रिमा बर' मा खबर आदा मोजां खबर रिमा गोमबोर खुगा साजोब्बाय नैबे इउटिउब आदा ग्लबेलनि बागै एसे खोथा होना आदा ग्लबेला आं ग्लबेलनि बागै एसे खोन्थागोन रयेल ग्लबेलनि सोमोन्दै उनावहाय खिथागोन आं भिडिअ बानायगोन निरन मुसाहारि आदा आंना खामानिया बिजिदार आदसा अके निरन बिहुला आदा लाइभआव बेसे सम थागोन आङो लाइभआव दहायनो 30 मिनिटसनि उनाव थांनांगौमोन ओमफ्राय नोंथांमोनजों रायलाय बावबाय आं टाइमखौनो दासो नायदों आं दसेल' थानोसै 43 7 मिनिट्सल' थासिगोन आं लाइभआव ओमफ्राय बेनिफ्राय थांसिगोन आं जायखिजाया नामल' होनलांसै नोंथांमोननिखौ ओमफ्राय बबेसिम मोनखोमोनथाय भिलेज प्रान्जल दैमारि K20 हेल' ब्र खबरा माबोरै प्रान्जल दैमारि भिलेज ब्लग गुवाहाटी कि কৰি আছা गुवाहाटीर परि आছো মই ओमफ्राय भिलेज ब्लग द्राना ब्रह्म गुवाहाटी मर्निं गुड मर्निं हिमालयान आदा नों रानसायदाम गसाइगावखौ मिथियो नामा हिमालय मिथिगौ बिहुटी हेल' आदा खबरा मोजां ना मोजां बिहुटी खोन्थाय थांनो होननाया थांला नामा आदा अबावबा गोजानाव थांनो होननाया थांला नामा बे आंना डकुमेन्ट्सआ क्लियार नङा ओंखायनो आङो केन्सेल खालामनांगौ गोनां जाबाय खन्थाइ दैमारि माखासे डकुमेन्ट्स नांगौमोन सुजित बसुमतारी गुड मर्निं ब्र गुड मर्निं जिगुयारि आदा आंना फुजानि जि जोम सुदो टाइम गैथ'ला आदसा अके ओमफ्राय जुमि मिथिंगा डिटिउब डिबि आर'नाइ मिथिंगा बिनय राजिब आदा शिलंआव थांबावगोन दे आदसा जागोन दे राजिब डिटिउब एडमिसनाव बेसेसो थांनाय आदा फिसआ एडमिसनाव बुरजा लायो दै डिटिउब एडमिसनाव 35,000 थाङो ओमफ्राय सेमिस्टार फिसआ 33,000 68,000 होनांगौ सिगाङावनो ओमफ्राय एलबि अफिसियेल आदा काइन मास्टारनि वाटारमार्कखौ बोरै रिमुभ खालामनो एलबि क्रिएशन नोंथाङा काइन मास्टारनि वाटारमार्कखौ रिमुभ खालामबा नोंहा जेबो खालामनाङा नोङो गुगोलाव काइन मास्टार टाइप खालाम दा गुगोलनिफ्राय डाउनलड खालाम प्ले स्ट'रनिखौ डाउनलड दा खालाम गुगोलनिफ्राय डाउनलड खालाम होमबा नोंनाव काइन मास्टारा बै माबाया फ्रि मोनगोन आरो फ्रि वाटारमार्क गैयै नोङो गुगोलाव फ्रि वाटारमार्क काइन मास्टार सार्च खालाम ओमफ्राय बेखौ डाउनलड खालामनानै इनस्टल खालाम ओमफ्राय एसबि मिक्सार आइ एम बिग फेन अफ इउ लाभ इउ ब्र लाभ इउ टु एसबि मिक्सार मिथिंगा क्रिएशन हाइ ब्र गुड मर्निं माबोरै दं आं दासो अनलाइन मैयानि दिपर बिलनि भिडिअखौ नायना इन्टारेस्ट मोनदों गोजोननाय थाबाय मिथिंगा क्रिएशन रतन नार्जारि आदा नों मोजां भिडिअ खालामो मबाइलजों ना केमेराजों आङो फनजों खालामो रतन सानजाल बसुमतारी गुड मर्निं ब्र गुड मर्निं दावगाफु हेल' जेबि फानि आदा फुड ब्लग खालामदो लाइक अमा बेदरनि
जेबि फानि जागोन एबार एसे आलदा एंगेलजों बानायनो नागिरदों आं भिडिअखौ थारमाने बै हाग्रायाव बानायनाय बायदिया जानाय नंथ'ला आरोना गेसाव खालामसै ओमफ्राय गेसावबा नोंथांमोनहा बागोनसो मागोनथाय खिन्थु आंनाथ' बांसिनानो गेसाव जाया हाग्रा बारियावसो जायोमोन संनाया ओमफ्राय र' नाजागोन आङो हिमालय आदा गसाइगावनि फुटबल फाइनालखौ नायफैला नामा 6 थारिखआवनो आंथ' मिथिया हिमालय दैमारि दा जेखि जाया ब्लगखौ फोजोबनोसै नामा नोंथांमोनाबो खामानि दं जानो हागौ फोजोबनोसै ना फोजोबथ'वा फोजोबनो सानबायमोन आं आसामाव थानाय बबे इउनिभारसिटिया साबसिन आसामाव थानाय इउनिभारसिटिया ओरै आफार आसामनि इउनिभारसिटिया साबसिन दै ओरै आफार आसामनिया सेन्ट्रेल इउनिभारसिटि ना माबाया मामोनलाय बे नोंथांमोना मिथिखागौ नाम होनला आं दे सेन्ट्रेल इउनिभारसिटि दंना जोंना आसामाव मोनसे टप इण्डियायावनो टप दङ ओमफ्राय बैसिनि माबानाया साबसिन दै बेनिफ्राय जाय मानसिया रोंनानै फैयोना ओरैनिफ्राय साबसिन मोननै कमेन्टस हरबाय आदा मनिषा बर' नायासैना नों आदा हेल' मनिषा बर' आं नुवासै नोंनि कमेन्टसखौनो मानसिं बर' राजिब आदा ओंखाम जाखांबाय नामा ओंखाम जाथ'वाखै बिनय आदा नोंनि केमेराखौ फेसाव मोजां ला आच्छा ओमफ्राय दे बाय केम ब्र' बबेयावबाफोर लं ट्रिप खालामनानै खिन्थाहर जोंबो नोंजों इन्जय खालामो आच्छा आं उनाव खोन्थागोन दे हिमालय बाय बाय दे होमबालाय बाय बाय दे गुड मर्निं बाय बाय आदा 10थासिम बानायदो टाइमा 10ता जानोसै नामा बिराद मेंबायमोन आं खिन्थु खुगा साजोब्बायमोन 10ता नांगौ लाइजोफोर दसे थाबावनांगौ ना थाबावनांला लाइभआव खिन्थु बाबायमोन आं खुगा साजोब्बाय खुगाया बोरैबा मोनजोब्बाय आच्छा ओंखाम जादो ब्र' औ ओंखाम जानांसिगोन अर्गेनिक मिथिंगा आदा नों मा जब मावो आं दा जब मावला आगोलसो मावोमोन दा फरायगासिनोसो दं आं स्टुडेन्टसो जाफिनबाय स्टुडेन्टबाबो फैसा खामायो आरो ओमफ्राय र' गान दोंसे दामसां मोजां खबर आंनिया मोजां खबरानो दंथ'यो आदा मा जब मावो आं दा जब मावथ'ला गुड मर्निं मिथिसार बर' बेसरला ब्रादार लाइभ नायथाराखै आं एलबि अफिसियेल दसे थाबाव आदा गुड मर्निं सार गुड मर्निं लिनेक्स बिरेसर बर' दसे थाबाव टेक लिन' हाइ ब्र' वाट्सआप आं दा ओरैनो जिरायनानै दङ लिन' बाबायमोन आङो खारलांसैसो नामा नोंथांमोन नायनो बाबायमोन मा होनोमोनलाय खुगा साजोब्बायनो बियो खुगा साजोब्बायमोन नोंथांमोन ओंख्रि जाथ'वाखै संथ'वाखै आं ओमफ्राय मालिगाव गुड मर्निं ब्र' गुड मर्निं मालिगाव आर भाई मुला गुड मर्निं भास्कर बर' थाबाव आदा दसे आदा नों भिडिअखौ अबाय इडिट खालामो आङो पावार डाइरेक्टर खालामो मिथिंगा ब्रह्म आदा नोंनि सुनाय हरनाय मा होनखो बुजियासै आदा नोंनि लाइभआव फार्स्ट दिनैसो आच्छा राजिब बाहाय गैया नामा आदा बुजियासै आं डिजि बर' प्रडाक्सन गुड मर्निं ब्र' गुड मर्निं फिक्सियेल इडिटरियेल आङो दोनथ'सै नामा फंबायमोन बिराद मेंनाय मोनबाय नैबे गारामाया साजोब्बाय खिन्थु एकदम कमेन्टस फरायख'नो हाया मोनलायबाय आं दै लोंदो आदा एसे फ्रेस मोननानै औ दै लोंनांसिगोन हिमालय बसुमतारी नोंथांमोनाबो खामानि मावदो ओंखाम जाहैदो अफायबा थांनांगौबा थांदो राजु बर' र' दे लास्ट 1 मिनिट नोंथांमोनहा मा सोंनो गोसो लास्ट 1 मिनिट एबा खिन्थु गोमोरलांसै आं साइनिं अफ खालामसै रायजोफोर गोमोरलांसै ना हेल' आदा गुड मर्निं मिथिंगा क्रिएसन ब्र' हेपि लेखि फुजा नोंनिसिमबो मिथिंगा क्रिएसन
सोमावसार हेल' गुड मर्निं सोमावसार आदा जा एसे बुरजा गोमबोर ओंखामखौ बुरजा जानोसै आं एबारनिफ्राय जाबाबो फुङालै मानोथाय सोमखोर बसुमतारी माबे जायगायाव दं आदा आं दा गुवाहाटियाव दं जेबि फानि दे आदा गोमोरदो राजिब आदा बाय बाय नोंथांमोन आङो गोमोरनोसै दै नोंथांमोननिसिम बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर नोंथांमोना आंनि लाइफआव फैनायनि थाखाय नोंथांमोना नोंथांमोननि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैबाबो दिनैनि आंनि लाइफआव नुजाफैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम जोबोर गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच आरो नोंथांमोना जायफोरा राजा खुंगुर इउटुब चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो आरो साबस्क्राइब खालामखानायब्ला नोंथांमोना जेबो खालामनाङा सोरबा साबस्क्राइब खालामखानाया साबस्क्राइब बटनाव थुसिनो खिन्थु बेबायदि साबस्क्राइब बटनाव थुसिनोबा आदा फ्रि जाबा सानडे कमेन्ट्स बक्स खालामदो आदसा नाजागोन दे आं माने आयौ दासो कमेन्ट्स फैफिनलायबाय नै बाय आदा माबोरै बुङासै हेल' रिजु माबोरै दं मोजाङै दं आङो गोमोरथ'नोसै रायजोफोर थेंक इउ स' माच बाय फिक्सेल इडिटरियेल फार्स्ट कुइसन बोरो reply my comments थाबोदो लास्ट गोमोरसै आं एप्लाइ खिन्थु एपि लक्ष्मी फुजा आमृत मालिगाव बाय गार्लफ्रेन्ड गैया फंबाय आं गोमोरसै बाय आदा सात्रा एखेलै गोमोरसै थुननोसै नैबाय क्रसआव थुननोसै आयौ कमेन्टआ फैफिनलायबाय हिन्जाव लादो बोरायबाय हिन्जाव लानांसिगोन सौगाथा बसुमतारी मा ओंख्रि आदा ओंखाम जाथ'वाखै गोमोर ब्रह्म आदा सात्रा एखेलै आंनिखौ खेबसे नाय रिजु थाब कुइसन खालामफिन लास्ट दे आदाया मा मावगोन आङो दा ओंखाम संनांगौ ओमफ्राय ओंखाम जानानै बिराद माबा खामानि दं आं दासो फैदोंमोन आयै अलखा दे थाब होनफिनदो दे बाय why my video are not coming view pixel editorial नोंनाव viewers नोङो कन्टेन्टआ focus on your content हेल' मालाबाफोर लोगो हमगोन आदा आदसा जागोन दे बयखौबो लोगो हमजोबगोन आरो गुवाहाटियाव जाय दं नोंथांमोनजों आं थाबैनो मिटआप खालामगोन गुवाहाटियाव जाय दं पार्सनेल मेसेज खालामनो हागोन आंनाव दे आदा मोजां गोजोननाय थाबाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच आदा साबस्क्राइबारखौ नायबाय थानांगौ थेंक इउ आदा साबस्क्राइबखौ खयथा नांगौ साबस्क्राइबारखौ खनसेल' साबस्क्राइब बटनाव खनसेल' थुनांगौ आंनियाव खनले थुफिनबाय थानो नाङा नङाबा आनसाबस्क्राइब जागोन बे गोजाजाया नोंनाव जुदि ओंखाराबा होमबा नों साबस्क्राइब जाबाय नोङो गोजाजाया जुदि ओंखारबाय थायोबा थुबानो जायो रिप्लाइ आदाया रयेल ग्लबेल इउनिभारसिटियाव मा खालामो आं मास्टार्स खालामगासिनो दं आदा आंनिखौ रिप्लाइ होफिनासै बिनय बर' बाय गुड बाय बहा जागोन फुजाखौ आं गुवाहाटियावनो जानोसै अलका बिजनियाव फै लोखि फुजायाव आङो बिजनियाव थांथ'नो हानाय नंला अलका बयनिसिमबो रोजा साबायखर थेंक इउ स' माच आङो गोमोरथ'नोसै दै कमेन्ट्स दासै प्लिज गोमोरनोसै बाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो नोंथांमोनहा लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय निता स्वर्गियारि बाय दे खनसे बाय होनजोबदो दे बयबो बाय करण बाय होना गावस्रा माथो आंखौ बाय होनबाय थाबाय नै गावसोरखौ बाय होनद' बाय निता पिक्सेल सोगोमसार पिक्सेल साजोल बाय थुजोब बयबो दे अलका बेयाव जेबि रामदान साइट'प्रिय मिथिंगा एलबि सोगोमसार हिमालय एलबि रिजु तिलक फरायस्लाबनो हायासै निमनि एमइउ रबिन्द्र सोमखोर सोरनिखौबा फरायस्लाबनो हायाखैबा सरि दै बाय रिमा बर' एलबि अफिसियेल हास्लाबला आं खिन्थु फरायनो एमइउ एलबि बाय गोमसार पिक्सेल जायनिखौ फरायस्लाबनो हायाखै नोंथांमोनहा गाज्रि दा मोनसै बिलिफां रन्जित रबिन्द्र लाइमोन एमइउ सोमखोर बाय गोजोननाय थाबाय नोंथांमोनखौ लोगो मोननानै जोबोर गोजोननाय मोनबाय आं गोसोआ बिराद गोजोननाय मोनबाय बयनिसिमबो खेबसे बयखौबो बाय होनबावबाय खनसे लास्ट
फरायस्लाबनो हायासै आं माखासे गाज्रि दामोनसै जायनिखौ फरायाखै निजोम सोमावसार राजिब अलखा बाय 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 दे बाय बाय खनसेल' होनदो लास्ट जोब्बाय आं दानसै एबार दै बाय बाय नोंथांमोना फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय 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 रिजु आदा गाबोन खालामफिन लाइभ आयु रिजु गाबोनथ' लाइभ फैफिननो हानाय नंला आं आगै दुर्गा ब्रह्म हेल' बाय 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 सि इउ नेक्स्ट सानडे रियाज क्रिएसन नेक्स्ट सानडेआव लोगो मोनफिनगोन नोंथांमोन नेक्स्ट सानडेआव लोगो मोनफिनगोन सिन्था खालामनाङा नेक्स्ट सानडेआव आङो लाइभ खनसे फैबावगोन बाय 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 खनसे बाय बाय होनबावनांगौ दे दा आं दाननोसै दे गाज्रि दामोनसै बाय बाय लोगोफोर बाय बाय सनाफोर बाय बाय सनाफोर बाय बाय लोक्षिफोर सनाफोर आगैमोन फंबायमोन जारौमोन बाबुमोन आदामोन बाजैमोन आदै आयंमोन मादैमोन बाय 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 बाय